खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। गम्भीराखाता रंजालि क्लाब आरो लाइब्रेरिया साननैनि हाबाफारि लानानै खुंगा 17थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। गुबुन गुबुन बोसोराव फालिबोनाय बादिनो देग्लाय बोसोरावबो गम्भीराखाता रंजालि क्लाब आरो लाइब्रेरिया खुंगा 17थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बैसाग दाननि बिफां लाइफां खिलिनायजों अखा दै जावरिनायजों दाउ खौनि देंखो रिंनायजों सुबुं माहारिनि गोसोआ जावरिखांदों बैसागु बोथोराव रंजानो मोसानो। बेबायदिनो क'क्राझार जिल्ला फटबरजरा महकुमानि काजिगावनि बेन्दोंआव थानाय गम्भीराखाता गामिनि रंजालि क्लाब आरो लाइब्रेरिनि आफादगिरि गौरीकान्त ब्रह्मनि मासि सामलायनायाव दिनै जोबथि सानाव रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव गामिनि गासै रायजो राजाफोर आरो गथ' गथायफोराबो जथायै मैखोम बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव लांगोना बेखेवनाय आरो उन्दैफोरा गिदिरफोरखौ बोसोर गोदाननि खुलुमनाय आरो गिदिरफोरा उन्दैफोरनो बोर सारस्रिनाय आरो थुनलाइयारि बादायनाय हाबाफारिया जानानै थाङो। लोगोसे सानजौफु समाव गासै बोराय बुरि सेंग्रा सिख्ला गथ' गथायफोरा गेवलां मोसानानै बैसागु बोथोरखौ बरायो आरो बे बरायनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो काजिगाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमिनि गोरायुं श्री शक्तिनाथ नार्जारी बिथाङा। गम्भीराखाता रंजालि क्लाब आरो लाइब्रेरिनि आफादगिरि गौरीकान्त ब्रह्म आरो काजिगाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमिनि गोरायुं श्री शक्तिनाथ नार्जारी बिथांमोना फारियै मा फोरमायखो फैजों मिथिना लानि। दिनै गम्भीराखाता रंजालि क्लाब आरो लाइब्रेरिया गा17थि रंजालि बैसागु फोरबो गामिजों लोगो नांनानैहाय दिनैहाय बैसागु फोरबो खुंफुंदों। बे बैसागु फोरबो खुंफुंनायावहायनो दिनैहाय बैसागु मोसानाय बिथांमोनाहाय जे मोसानाय बेखेवनाय आंखौहाय लेंहरदों आरो बे मोसानाय बेखेवनायखौहाय माने रायजो राजानि गेजेरजोंहाय जों बेखेवनानैहाय जोङो गोबां बर'नि जेनाखि दामजु खाम जथा सेरजा सिफुं बायदि लानानैहाय जोङो दिनै बैसागुखौ बिराद मोजाङैनो गाजा गोमजायैनो जोङो खुंफुंलांबाय। बिथांमोननि गामिया ओरैबायदि मोनसे इउनिक गामि, सारा फटबरजरायावनो जों बिथांमोननि गामिखौहाय बाख्नायनांगोन। मानोना बिथांमोनहा गावसिनि गामियावहाय खौसेथिनि गेजेरजोंनो गोबांथार रोखोमनि जेनाखि मावनांगौ हाबा बे खामानिखौ बिथांमोनाहाय मावफुंनानै लानो हादों। देग्लाय बोसोरावसो बिथांमोनाहाय गोबांथार नाजानायनि गेजेरजों ब्रह्म मन्दिरखौहाय मैयासो बिथांमोनाहाय गोदानै मुखुलि खालामदों आरो लोगोसे आं फैनानै नुफैनो मोनदों बिथांमोननि गामियावहाय टेलेन्टनि खमि गैया। बिथांमोननि गामियावहाय रहन ब्रह्म फंबाय, बिथाङाबो सासे नेसनेल फुटबलार। बिथांमोननि गामिनिफ्राय बिथांमोननि गामिनि गोबां मदद नाजानायजोंहाय बिथांमोनाहाय सासे नेसनेल फुटबल प्लेयारबो बिथांमोना ओंखारहोनो हादों आरो लोगोसे आर्टिस्ट मेथाइ खननाय मेथाइ रोजाबनाय लोगोसे पेइन्टिं खालामनाय बायदि बायदि बिथिङावबो बिथांमोननि गामियाहाय माने एकदम बाख्नायथाव। बुंनो थाङोब्ला बेबायदि गामिखौ जों बाख्नायनांगोन आरो बिथांमोननिफ्राय जों गासै बर'फोरानो जों सोलोंनानै लानांगोन। मानो होनोबा जोंनि बर'फोरनियावहाय बैसागु फोरबो खुंनायनि मुङावहाय जोङो रेडिमेड आजिखालि मेथाइफोरजोंहाय जों मोसानाय मुसुरनायफोरखौ जों नुनो मोनसै। नाथाय जोङो रेडिमेड होननानै जोङो गासिबो जोंनि दामजु आगजुफोरखौहाय जुदि जों बावगोमालांजोबोब्ला थारैनो निस्सय सानसे समाव बर' हारियाहाय गावखौनो गाव सिनायथिनानै लानो थाखाय मा होनो बेखौ सिनायथिनानै लानो थाखाय गोब्राब जागोन, गोमालांजोबगोन। दा बेखायनो गासिबो दामजु आगजुफोरखौहाय जों रंजाथाइ फोरबोजों लोगोसे जेनोखि फोरबोआवहाय जेरैबायदि फालिनांगौ बे फालिथायफोरखौहाय जोङो गोदोनि परम्परा नेमखान्थि बायदिनो जों फालिबोबाय थानांगौ। दा बेखिनिखौनो आङो बुङो आरो गोदान बोसोरावहाय आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावो। गेदेरफोर बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौहाय बावहरनाय थाबाय आरो लोगोसे फंबाय बिनानावमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननायखौहाय बिथांमोननिसिम आं जासिहरबाय आरो लोगोसे स्पेसियेलि आं बिथांमोननि गामिनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौहाय आङो आंनि गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर बावो आरो बिथांमोननि जेनाखि खुंफुंनाय बे खुंफुंनायाहाय अराय सम फैगौ बोसोरावबो जाहाथे मोजाङै मोजां जालांबाय थानो हायो। बिथांमोननि गामियावहाय अराय सान्थि आलो गोजोन आरो बेबायदि खौसेथि थानानैहाय जे बर' हारियावहाय साफा साफा राफोद बर'सा महरैहाय गाव गावनि न'खरनि साफ्रोमबो गथ' गथाय आरो गावसोरनि फेमिलि दैदेननायाव मोजाङै रोखा जाफुंसार जानो हायो। बेखिनिखौनो आङो बुंनानैहाय जेसेखिनि दिनैनि बे बैसागु रंजाथाइ फोरबो फालिनायावहाय बाहागो लानायावहाय बयनिसिमबो
गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौहाय जासिनानै जेखिनियावनो गिबियावनो आङो रंजालि बैसागु फोरबोनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरबाय। जोंहा रंजालि बैसागु फोरबोनि सोमोन्दै जोंहा आलासि बिथाङानो बुंलांजोबखाबाय। दा आङो जे ना सारग्रायाव खबाइ लाग्रा बायदि बिथांनि जिंल' आङो फंनैसोबाबो रंजालि बैसागु फोरबोनि बागै आङो बुंनो सानबाय। दा जोङो रंजालि बैसागु नैबे रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव जायफोरनाखि जोंखौ राङारि अनसुंथाइ हरनानै मदद खालामदों, आं बिथांमोननिसिम गिबियावनो गमिराघाटा रंजालि क्लाब आरो लाइब्रेरिनि जानानै साबायखर बावनाय थाबाय। दा जोङो रंजालि बैसागु फोरबोआव जोङो बयबो रंजानांगौ। मानोना जिउआ जोबोद गुसुं। आज जिन्दा हु काल क्या होगा क्या पाता, नङा होमबा? मेन इज मर्टेल, मानसिया थैसुला, नङा होमबा? दिनै गोथाङै दङ, गाबोन मा जागोन सोर मा मिथिनो। बिनिखायनो जोङो गाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे दोनथ'नानैबाबो जोङो बे रंजानाय मुखुबखौ जोङो बयबो खाबु लानांगौ। दा गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो जोंहा बोसोरै खुंबोखायो 19थि रंजालि बैसागु फोरबोखौ बाहाय फालिदों। दा जोंहा थुनलाइयारि बादायलायनायबो दं, हारिमु बादायलायनायबो दङ। बे रंजालि बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे जोङो माखासे थुनलाइयारि आयदा, दा एक्सटेम्पर स्पिच, हरखाब बुंनाय बा बायदि आयदाफोरखौ जोङो लाफायो। जों मानो लाफानाय जायो होनबा, जोंनि उन्दै गथ'फोरा लेखा गोरों जानांगौ। सासे गथ'आ जुदि गामियाव लेखा गोरों जायोब्ला बिनि बिमा बिफाया मान मोनो, बिमा बिफाजों लोगोसे गामिया नाम मोनो, गामिजों लोगोसे ओनसोल, बिदिनो स्टेप बाय स्टेप जोङो मुं मोनलाङो आरो हारिया सिनायथि जायो। बिनिखायनो जोङो बे रंजालि बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे बैफोरबायदि आयदाखौ जोङो लाबाय थायो आरो। दा जोङो सोरबा गाज्रिखौ नुनानैबो थुलुंगा होग्रा मानसिफोरबो थायो। दा जोङो बैफोरखौ बिजिरनो हानाय बा साननो हानाय गुन, सासे सोद्रोम गथ', बेबायदि गुनखौ जोङो जाहाथे जोंनि इयुन गथ'फोरा जोङो सोरजिनानै लानो हायो, जोङो बेखौनो नोजोर बोनानै जोङो बैफोरबायदि रंजालि बैसागुफोरजों बायदि आयदाफोरखौ जोङो लाफायो। दा एसेखिनियानोसै। नोंथांमोना उननि समाव बेफोरबायदि रंजालि बैसागु फालिलांबाय थागोन, खुंलांबाय थागोन उननि समाव? निस्सय खुंलांगोन। बियो जोंनि बर' हारिनि एंगार हायै फोरबो। मानोना बेहाय धोरोमजों फाराग लायालासे, जे बर' हिसाबैथ' गोबां धोरोमनि दं, सोरबा खृष्टान, बाथौ, हिन्दु, नाथाय बेखौ बर' हारि हिसाबैनो जोङो फालिनांगौ। सोरबा गोबां अबजेक्सन होयो, जों माखासे राङारि अनसुंथाइ खांनायफ्राव माखासे जोंना उमुक धोरोमसो, जों बिदिखौ फालिया, बेबायदि माखासे अबजेक्सन खालामो आरोखि। खिन्थु बिदि नङा, बे धोरोमजों जेबो फाराग लाबोनो नाङा। जोङो बर' हारि हिसाबैनो जोङो रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनांगौ आरो। एसेखिनियानोसै। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब-माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब-माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब-माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसएपी पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।